बेनो रायजोफोर आदा बेखौ फिटिं खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बाजैनिसिम आदानिसिम आरो सोरबा जुदि गोदान दख'ना दुखान खुलिनोबा बेयाव फै एमजे स्टोर ना आदा एमएनजि दख'ना स्टोर एमजि स्टोर एमएनजि दख'ना स्टोर बे मा होनो बिष्णुपुर होनो ना डन बक्सनि खाथियावनो दं सोरबा जुदि कालेक्सन खालामनो नागिरबा फै बेयाव जोंनि बर' हारिनि गानग्रा जोमग्रा टटेलि मोनजोबो बेयाव खुलुमबाय तामिसर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय दिनै मोनसे फिसा ब्लग लाबोदों आङो दिनैनि आर'नाइ गस्ला नामा जेकेट होनो बेखौ आं लाबोबाय माने हिया न'निमोन इन्दि हि अरिजिनेलखा गतिके बेजों बानायनाय जादों आरो बे फिटिं खालामनायनो आं हरदोंमोन रङापारा एमएनजि दख'ना स्टोर हरदोंमोन बिसोरो आदा आरो बाजै बिथांमोना बिराद अननानै जाहाथे आंनि थाखायनो बिसोरो उदालगुरिनिफ्राय फिटिं खालामना लाबोदों स' बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे इन्दि हि एकदम अरिजिनेल रायजोफोर बे इन्दि हिया आइया दानायमोन जोंहानि आइया दानायमोन बेखौनो आं सुखांना लादों गतिके आइनिसिमबो आं गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय रायजोफोर जोंनि बर' हारिनि बे ट्रेडिसनेल बियो आर'नाइ गस्ला नङाबा जाकेट गतिके आं नामखौबो मोजां मिथिया जायखिजाया आर'नाइ गस्ला होनबाय रायजोफोर बिदि फिटिं खालामनायाव बे गांसे इन्दि हिमोन गांसेयाव एसे आग्लायबाय नै बियो आग्लायबाय एसे आग्लायखायो नै बे आग्लायबाय आरो लोगोसे आर'नाइ गांसे होनांगौ नै आर'नाइ गांसे बेबो थुख्रासे आग्लायबाय गतिके बियो टटेल न'निखा न'आवनो दानाय आरो लोगोसे बे आर'नाइ गांसे होदोंमोन आर'नाइयाव 400 आरो लोगोसे दर्जि फिटिं खरसा 250 टटेलि 650 थाखा एक्सट्रा खारदों आरो बाखि इन्डियाथ' गावनि न'नि दाखानाय स' रायजोफोर एसे गाननानै देखानोसै माबायदि फिटिं जादों फिटिंआथ' बरिया जादों बायदि मोनदों बेनो रायजोफोर माबोरै नुदों फिटिं आंनि मथेथ' बिराद मोजां जादों बिराद गोजोननाय मोनदों दिनै आरो रायजोफोर जायफोरा मोजां मोनो एकदम लाइक शेयार कमेन्ट खालाम गोबां कमेन्ट खालाम अब्लासो बुजिगोन जाहाथे मोजां जादों होननानै स' आसा थाबाय निश्चय नोंथांमोना कमेन्ट खालामगोन बा जेकेट बानायनो थाखाय स' दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय जायफोरा आंनि ब्लगखौ मोजां मोनो बिथां लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे फेसबुक पेजाव जायफोरा नायो बिथांमोनाबो आंनि पेजखौ जाहाथे फल' खालामना लायो बेखौनो बुंनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर एसे दिन्थिबाय जाहाथे गाज्रि मोनाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय